आप खालारिं होलायदों नै हायखानायाव थांग्रा खोन्थायान बे सुखिदार थाग्रा। हेलौ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दायो आङो दंफैयो जाहैबाय 3 नाम्बार सनापुर होननाय गामियावहाय। ओमफ्राय बेयाव मोनसे वाटार साप्लाइ नै बेयाव गाखोदोंमोन आं। बैसिम गाखोनानै हान्थु मावनानै ओंखारबोफिनबाय आङो। गोजौनिफ्राय खेबगौमोन आं भिडिअ'। है गाहायाव नायफ्लांना लानानै हान्थुआनो लोरहो मावदों। ओमफ्राय ओंखारबोफिनबाय आं। हाया हान्थुआनो ओरै माबाजोबदों नै। बिनिफ्रायनो जाहैबाय दै बहनग्राया गयो नामा? बिजानु गोनाङा ओरै गलाङो नामा दैयावलाय? हाब पाइपआ गोमलाबायदों माथो। बाला ओंखारबोलायो नै ए मालाय टेंकि अथि दं नामा दैयालाय? बेफोराव हगारथ'वाखै होनदां। बेयाव बाला गोजा फिल्टार खालामग्रा जाहैबाय इयो। गैया बेनो जाहैबाय चिरां जिल्ला बिसिडिसि फाथाबारि ओमफ्राय 3 नाम्बार सनापुर गामि। बेवहाय गामि दबसे दंथाय बेवहाय दा सुखिदारनाव सोंब्लासो मिथिसिगोन। नोंथांमोना नायलांदो दसेनि उनाव फारसेनिफ्रायनो मिथिगोन। ओमफ्राय बिनि दैनिखौबो बिल हरनांगौ ना मानांगौ बेखौबो सोंनानै लागोन जोङो। थिंखिया गोगोम गिदिर नै बैयाव गाखोनानैसो खेबगौमोन आं भिडिअ'खौहाय। गाखोनो हायाखिसै गिजेर बारलांबायमोन आं बैसिम। ओमफ्राय गाहायाव नायनानै लाबायना रिउ मोनना हान्थु मावबाय। ओमफ्राय ओंखारबोफिनबाय आं। आप खालारिं होलायदों नै हायखानायाव थांग्रा खोन्थायान बे सुखिदार थाग्रा न' जाहैबाय इयो। बेखौ नायग्रा बेनो आरो। बेयाव साइन बर्ड दंमोन नै। गोजाननिफ्राय बारा मोजां सिनायनो नागिरना लिरनाया माने नाम्बारा बेरखाङाखै। बेयावनो सेरावनो दङ जाहैबाय बेयो जाबाय 3 नाम्बार सनापुरनि LP स्कुल। गथ'फोरनि क्लास जागासिनो दं। ओंखाम जानायसै होनदां। LP स्कुल जाहैबाय। ओमफ्राय बियो बैसागु फांसन बायदिसिना जाग्रा हल जाहैबाय। कमिउनिटि हल ना मा होनो। ओमफ्राय बेयावनो साखाथियाव वाटार साप्लाइ। मिथिनानै लागोन वाटार साप्लाइनि सुखिदारनि खुगानिफ्राय बियो मोनबेसे गामिया बिनि दैखौ मोनलोङो।